Salary Rasnati Hataye, Asuni Mani Durnite, Asuni Mani Durniti, Amaklage Votership, Rangkandi Udak Simanaba Junggujana, Rangkandi Udak Simanaba Junggujana, Voters Party Zindabad, Voters Party Zindabad, Votership. No rest. आच्छा जों दिनैनि बे जोंनि साइकेल रेलिनि हाबाफारिया साननैनि हाबाफारि लादोंमोन दिनै जोबनायनि हाबाफारियाव फैबाय जों रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंखौ गोबां मानसियानो माबा क्रिटिकेल पलिटिकल पार्टी सालायनाय बायदि सानो गोबां मानसियानो जोंनि थांखिखौ बुजिना मोनैनि थाखायनो बहुत माने सरप्राइज जानानै थायो ओंखायनो जों बुंदों जे सरकारा किसुमान खान्थिखौ सोलायनानै न'खर न'खर उदाङै रां राननाय खान्थिखौ दाफुंनो थाखायसो बे जों सोमावसारनाय जादों बे सरकारा जेरै स्किम लन्च खालामो स्किमजोंथ' दिनैसिम देशा बिकास जायाखै बा हादरा जौगानो हायाखै ओंखायनोथ' स्किमनि सोलायै एसे सोलायनानै न'खर न'खर रां राननाय खान्थिखौ दाफुंनो थाखाय जों बे सोमावसारनायखौ सोमावसारबाय थानाय नोंथांमोना मैयानिफ्रायनो दिनै बिपिआइ भटार पार्टी इन्टारनेशनेल हिसाबै नोंथांमोना मैयानिफ्रायनो दरना हाबाफारि लादों साइकेल रेलि हाबाफारि लादों दा मा बुंगोन नोंथाङा बे साइकेल रेलि खालामनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैदों भट होग्राफ्रा भट होनायनि मुङाव बेथन मोननांगौ दिनै जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय जोङो बुंदों साफ्रोमबो भट होग्राफ्रा दानसेयाव 8,000 थाखा मोननांगौ नाथाय बेखौ ना इउपिपिएलआनो दिनै बुंदों ना दिनै बिपिएफनि मानसिफ्रानो बुंदों ना दिनै कंग्रेसनि मानसियानो बुंदों ना दिनै बिजेपिनि मानसियानो बुंदों नाथाय गणतन्त्र हादराव बे हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो जों भट होबाय सरकार जाबाय नट साफायबाय बे जोंनि नामाव बानायनाय थाखाखौनो जोङो बुंदों जायनि नामाव बानायदों बिथांमोननो खावसे होदो आरो खावसे थाखाखौ सरकारा सरकारनि खामानियाव बाहायदो दा बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनैनि दिनाव साइकेल रेलि खालायनाय जादों आरो जे समसिम जोङो बे रांखान्थि उदांस्रिनि खामानिखौ जोङो जाफुंहोनो हाया एसे समसिम जोङो बे रेलिखौ खालामबाय थागोन ब्लक हिसाबैल' नोंथांमोना खालामनाय जादोंना गथाय चिरां जिल्लायावनो नोंथांमोना खालामदों दा जोङो बरदाङि ब्लकनि गेजेरनिफ्राय जोङो बे खामानिखौ जोङो आवगायदों लासै लासै मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो बे साइकेल रेलिखौ जोङो लानाय जागोन दा जाहैबाय बरदाङि ब्लकनि माखासे मेम्बारफ्रा गावनि बरदाङिनिफ्राय ओंखारनानै बे डिमान्डखौ खालायदों आरो बे रेलिखौ खालामनाय जादों बेसेबांसो मेम्बारफोर दिनैहाय ओंखारदों बे दिनैनि बे रेलियाव गासै 40 जनसो दङ जोङो आरो बे 40 जन मानसिनि गेजेरजोंनो जोङो जेसेबां चिरां जिल्लानि सिङाव थानाय भटारफोर जोङो बिथांमोननो मिथिहोनो ओंखारदों जेन चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो भटारफ्रा दानसेयाव 8,000 थाखा मोनो जुदि मावफुङाबा नोंथांमोना मा राहा लागोन इयुनाव बिनि राहा लामाखौ जाहैबाय जोङो 2011 सनाव भारतनि संसद पार्लामेन्टआव गयल खुमतिया टटेलि बेखौ पास खालामना होजोबखाबाय दा जाहैबाय बे खुंबाय थानाय सरकारा भारतनि संसद पार्लामेन्टआव आयेन खालामनानै होआखै बिनिखायनो जोङो सरकारखौ बुंदों अति हनखालि नोंथांमोना आयेन खालामनानै बे थाखाखौ होनांगौ जुदिहाय बे थाखाखौ बिथांमोना होआ होमब्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गावनो पार्टी खालायनानै जोङो राजनितिकनि लामायाव आगान होनानै बिथांमोनजों दावहा नांगोन बेसेबांसो रां मुलाम्फा खालामनो हायो बे भटारशिप बिथांमोना दिनैनि मुगायाव सरकारनि मिथिहोनाय मथेब्ला साफ्रोमबो मानसिनि नामाव दानसेयाव 16,870 थाखा करि हिसाबै थाखाखौ बानायनानै बोसोराव खनसे थाखा साफायनाय जायो
आरो बे थाखाखौ लानानैनो दिनै गभर्नमेन्टनि खामानियाव बाहायबाय थायो। रेलि हाबाफारिया दिनै जोबगोन नामा? बे दिनैनि जोंनि साइकेल रेलिनि हाबाफारिया जाहैबाय जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोन।